Menteri Thangya chini bubagrano omo haike daga chopka teibo tharna naimani amaro belekeno selema singsa be chini bo khau dukh nangjak haifano जों सिगाङाव chini youth festival दङ आजागा chini Bollywood ni singer khainai hani bagui जों गोजान गोजान दङैनो chini समाव chini tring जों 22 तारिख एडिसि हापां ट्रिंनो सुटिरनानै दङ घोषणा खायनाय एके अमा हाइरक chini डिप्रेसन बागै गाहाम सामोन खालायजागै दङ बेखायनो अमा हाइके केबें मु जे पाताल केनेनि बिसितै अमा हाइके बुबाग्रानो जे मिया एटेक खालायगा अमा बेलायखिनो सेलेमाय सिंसा दै लासिमाय सिंसा बुइनि दफार थांनो अमा लुबै मोनियो दै याफा खरब हाइनि बागै जों कयनाय त्रिपुराव कुनु राजनीतिखौ गैयाव जाबाय जों बुबाग्रा अब बुबाग्रा कुनु कायसा राजनीति बदलनि बुबाग्रा बो सारा त्रिपुरानि त्रिपुरासारनि बुबाग्रा हाइनि बागै जे सारा राजनीति बदल खालायथों तम सिपिएम तम कांग्रेस तम आईपीएफ तम जे गोबां मानसि पलिटिकल पार्टी जतन बुबाग्रानो हामजागै बुबाग्रानो जे आम हाइके आक्रमण खालामनानै आबुनि खामानि दै दुखनि आबुनि प्रतिबाद जों खालायनानै नांगौ जों आमनो जतननो त्रिपुरानि त्रिपुरासारनो बुबाग्रानि बागै खराग बिसोरनि हामबाय